उदालगुरि जिल्लानि मोसानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जौगा फिल्म प्रडाक्शननि बानजायनायाव गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्लायावबो खुंजानो थांगासिनो डेन्स बड'लेण्ड डेन्स सिजन 1 नि अडिशन। फैगौ 24 आरो 28 जुलाइआव उदालगुरि जिल्लानि टंला गोजौसिन फरायसालिनि साखाथियाव थानाय एनबिसि हाउसनि न'ब्लङाव खुंजागोन डेन्स बड'लेण्ड डेन्स सिजन 1 नि अडिशन। बेनि थाखाय दासान्दि टंला रान डेन्स एकाडेमिया डेन्स बड'लेण्ड डेन्स सिजन 1 आव बाहागो लानो हानाय बायदि गथ'सा आरो लाइमोनफोरखौ फोरोंथाय होनायाव मुखुबै नांथाबगासिनो। लोगोसे बे अडिशनाव बाहागो लानो थाखाय उदालगुरि जिल्लानि गोसो गुदुं मोसागिरि आरो रोंगौथि गोनां मोसाखावरिफोरखौ खावलायहरदों टंला रान डेन्स एकाडेमिनि फोरोंगिरि हिरण्या बर'आ। रायजोफोर जोंनियावहाय रान डान्स एकाडेमियाव टंला उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 28 जुलाइआव जौगा फिल्म प्रडाक्शननि बानजायनायाव डान्स बड'लेण्ड डान्सनि फार्स्ट सिजन मोनसे रियेलिटि श' जानो थांगासिनो आरो बेजों लोब्बा लानानै जोंनि रान डान्स एकाडेमियाव माने जोङो बिराद खस्थ' खालामबाय थादों जाहाथे गथ'साफोरा गावनि फिउचार बानायो आरो गावनि फ्रेमखौ जाहाथे मानसिफोरनि सिगाङाव गावनि टेलेन्टखौ देखायनो हायो। स' बेखौनो बुंनो सानो आं गासिबो मोसाखावरि आरो जायफोरा मोसानो गाहाम मोनो नोंथांमोनखौ जाहाथे एकदम ज'है फैनानै जोंनि टंला रान डान्स एकाडेमियाव 28 जुलाइआव अडिशन जानो थांगासिनो। अडिशननि टाइमा जाहैगोन 2 PM 2टानिफ्राय 6टासिम। थ' गासिबो लहर लहर फैनानै बेयाव जइन जाफैदो आरो मोसाखावरि नोंथांमोनखौ आं गुरै खावलाय माने हामलि रिकुवेस्ट माने आं नोंथांमोनखौ बेयाव फैनानै जाहाथे गावनि टेलेन्टखौ देखायफैनो आं गुरै माने बार खावलायबाय। स' थेंक इउ जगा प्रडाक्शन एन्ड थेंक इउ डान्स बड'लेण्ड डान्स। नोंथांमोना बेखौ जोंनि गथ'फोरनि टेलेन्टखौ जाहाथे देखायनो मोनसे प्लेटफर्म होदों आरो जोङो खोब नाजागोन जोंनि गथ'फ्रा जाहाथे बेयाव थांनानै पार्टिसिपेट खालामनानै गावनि टेलेन्टखौ देखायनो हायो। स' थेंक इउ स' माच। बेयाव अडिशननियाव 28 जुलाइआव नर्मेलि जोंनि बड'लेण्ड एरियानिनो मोजां जाजमेन्ट थागोन आरो फाइनेल राउन्डआव फैगोन इन्डियान हिप हपनि गल्ड मेडेल कार्तिक राजा सार आरो एज ए गेस्ट एपिरियेन्स थागोन जोंनिनो उन्दै फंबाय देग्लाय DID लिटिल मास्टार सिजन 5नि विनार। स' बिथाङाबो गेस्ट एपिरियेन्स थागोन नबजित नार्जारि बिथांखौबो लेंहरनाय जादों। स' आगस्टनि 28 आगस्टआव जागोन फाइनेला। स' बेयाव फैगोन कार्तिक राजा सार इज ए भेरि गुड टेलेन्टेड डान्सार ए वर्ल्ड इन्डियान हिप हप रिप्रेजेन्टेटर गोल्ड मेडेलिस्ट। स' थेंक इउ स' माच। आरो बेवहाय लोगोसे जायफोरा अडिशन होगोन बिसोरो कुनु अनलाइन अडिशन नङा कुनु अनलाइन रेजिस्ट्रेसन नङा अफलाइन रेजिस्ट्रेसन जागोन 28 जुलाइ खालिनो बेयावनो रेजिस्ट्रेसन जागोन आरो बेयावनो नोंथांमोना अडिशनखौ डाइरेक्ट होनो हागोन। अडिशन फिसा जाहैबाय 500 अनलि अनलि। बेयाव 500खौ होनानै नेक्स्ट टाइम होनाङा वान टाइम पे आरो फार्स्ट राउन्ड मोनखांनायनि उनाव फार्स्ट राउन्ड सिलेक्शन जानायनि उनाव गासिबो बिथांमोनानो रिक्स लागोन। बेनि उनाव जागोन क'क्राझार मेन प्लेसाव जागोन क'क्राझार। स' फार्स्ट राउन्ड विनार जानायनि उनावनो क'क्राझार नोंथांमोना नेक्स्ट सेकेन्ड थार्ड फर्थ राउन्डआ क'क्राझाराव जागोन। हनुमान हार्डवेयाव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेयर मुंनि गंसे हार्डवेयर गला। बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबोल प्लाइबर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेयरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाइ बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मोबाइल नम्बर 93947 12499।
नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयरआ जगायनानै होगोन। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टी टेलेन्ट रियेलिटी शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2 आव बाहागो लानानै गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।